पापर बर' थांसै साइकेलाव थांलायसै साइकेल बोरायजोंसो थांलायसै लागाव दालाल में हा मायाव मुवानिफ्राय टार मोननानै बिलाय मोनाया बियो लागाव दे डाबल फाइनेलि गाइस थांगासिनो दखान हट र गाबथानि मैं नहीं मिलूंगा हाँ तुमको मैं साइकेल बोरायदोसो थांगासिनोलै हेलौ गाइस बबे गाना कपिराइट फैयो नामा बेसर फोदो बेयाव बेसर नैला पापरनि खानाय सिंगोन गोलैबाय बाल पापर masih gulur li paper le oy khana sin vetro na 5 kilo tur mai le gas sampai tadi nih gas sampai tadi kita dengar udah datang deh masih gulur le नै या बर'नि नेरसोन खाम्फा जोंनि एरियायाव पानिसिलि